खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आंना जोनोमगिरि बिमाया आंखौ अननानै मा हरफायो नै न'आव थांबोला बिजामादैनोहाय नै आंखौ मोनदोंना मोनाखै नायनायमोन आरो मैया सुनिबारमोन नालाय ओमफ्राय बोराया टाउनाव थांनायमोन ओमफ्राय न'आव हाबफैनायमोन आरो ओमफ्राय मैथा ओमफ्राय तरमुस ओमफ्राय गाइखेर बायदिसिना हरफाबाय आरो ओमफ्राय दा बेखौ दिनैसो जानो नागिरदों मैया जायासै आरो जानोसै बेखौबो जाबाय आं दायो बेखौ हानोसै आरो Thank you mom, mama ayah nang horनाय खायसे मोनजाबाय बेबायदिनो अनबाय था फिसाजो आरो बिजामादैखौ माबायदि जानो गोसो जाया दायो बारा जाजानाय नङा मानो होनोब्ला ओंखाम जानांगौ नालाय जाबाथ' ओंखाम मोनजानाय नङा थ' रेडि जानोसै आङो बिथिंजाय नायोब्ला गोमोन नंगौना सानो आरोना ओमफ्राय ओरैजाय नायबा वाव जाबाय थाथावथार आरो आं दायो जानोसै बारा जाजाया मानो होनोब्ला ओंखाम जानो हानाय नङा ओंखामाबो मोनबाय टाइम जाखाबायना जानायनि थ' आङो खाजि लेमनायनिफ्राय ओरै जानायखौ साबसिन मोनो आरो आङो बेगर दङ aku gak bangun daya थ' thank you आयै बेबायदिनो हरबाय था जोंना बिमाया माबायदि होनबा गाव जानोखौबाबो दोनखागोन आरो एसेबाबो ओमफ्राय फाजाफोर रानोब्लाबो समान रानगोन ओमफ्राय राननायनि उनाव गावनिखौ हरदेरो आरो ओमफ्राय जा आबैयाबो बेबायदिनो आरो माने मामानि बिमायाबो बिदिनो समान रानसिगोन ओमफ्राय जानाय समाव गावनिखौनो हरदेरबाय थायो आरो बेबायदि खालामो थ' बेखौबो गावसोर जायालासिनोसो हरबावदों खोमा बिदै दंसोयो